त्रिपुरानि सामुंतुई त्रिपुरा हास्टेनि एडिसि आमचाय स्ट्राइक रिजार्व दामचुरिनि बागै अबाहायनो लाहार कासुलेमनि मांक्रिनुजो फैके अमरपुर बीरगंज थानानि थालछरा हातिबो त्रिपुरा मथारनि खाफुनाय आदंरक दामचुरिनि बागै बन साग्लायजोमनि नरकसावै अमरपुर नतन बाजार थांफाय लामा बुथागरि लाखिया अ लाहार कासु थानिबो थांनि मानजगेखा इएम दलिदिया खबे त्रिपुरा मथा अमरपुर ब्लक कमिटिनि कासु खबे कुबन मुंग्रां आदंरक दामचुरिनि बन रिजार्व न तंकसां तुमननि बागै अमरपुर बीरगंज थानाव नायमथां नायखिनि क्राक बुजाखा सीआरपीएफ टेसर ग्रिन्डिया खुबै थांनि सयका आमचायो लाहार कासु थानिबो गोबांमान ग्रिन्डिया रक गुबुन फासिंगो लाहार कासुमा थायो टायर सौलायै खरां सेलाखिया त्रिपुरा मथानि आदंरक बरनि साननुं गेटा ट्रिपलएन मान्यासा बरनि साननुं सबा अबाहायनो खरां इसाजाक तंनाय अबाहायनो खुखांगा त्रिपुरा मथानि आदं असिरां रियां चीनी बबाग्रे केहा मेसेज लिहा जे त्रिपुरासाराव जे भविष्यति चीनी थांगे थांमा चीनी अधिकार मेमन बपान्दाव जों जत्र सेप्टेम्बर 30 तारिखयो केहा जों जत्र के आंदोलन कर्मा के नहीं 30 तारिख सेप्टेम्बर आबन बया चीनी अमरपुर टियारी माइरांगो त्रिपुरा मथा बा जत्तो र पार्टी हियागे सीपीएन कांग्रेस बीजेपी आबदे के हियागे चीनी मेमन चीनी अधिकार न चीनी मौलिक अधिकार हिंके जों ग्रेटर त्रिपुराले ए ग्रेटर त्रिपुराले जों 70 72 बছর जों जे डिमांड के दं तिनिसो जाते चीनी फुलफिल जों रिया आबन बये केंद्र सरकार अमित शाह जी और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी न जों कयो जों न था मानसिनि अधिकार दि जों आबसे सायो आरो जागा जों कुनो वायलेंस के बाकी बांगाली बा ट्राइबल आबदे के कुनो चीनी बुले माने ग्रह आम ये तिनि जे छान मले जों पीसफुल जों चीनी जे तिनि बन्न जों खेय चीनी जे पेगिंग र जे भलन्टियर्स काम के नायकले त आम ये चीनी थिनानि लामा बनो ग्रेटर त्रिपुरालैंड जों ग्रेटर त्रिपुरालैंड में के रो हावा जों थांग तो मानसिनि अधिकार ग्रैना आम से जों गवर्नमेंट ऑफ इंडिया भारतनि होम मिनिस्टर अमित शाह जी न जों रो तंगतिदिपन खुलुमे काबावो जोंनो रिनि उंथो आबो